बेनिखायनो जोंहा दिनै जारिमिन दंना गैया बेखौ लानानै सानबाय थानायनि सम गैया। जोंहा राव हारिमु दं। राव हारिमुखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै बुहुमनि बिखायाव हारि बायदियै गावनि हायाव गावनि सिमानि गेजेराव थांनानै थानो मोन्थाय दं। बेनिखायनो जों नांनांगोन, जुजिनांगोन। बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदों जोमै दाखा दावखा बिदों नाख्रेब जाना अराय समा दाबोनो नासय जाना अराय समा दाबोनो मोहेर जाना अराय समा दाबोनो गादब जाना